बे समाव जों बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। मोनसे समनि धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सुबेसर वारिया दिनै रुंसारि जायो। बे रुंसारि जानायाव गासै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर'नि माहारियारि आफादफ्रा दुखु फोरमायदों। जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, फोरोंगिरि आफाद, आइजो अनसाय आफाद आरो माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनाबो दुखु फोरमायदों। लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों। दिनै नङा, आं मोनसे सुसल बसुमतारी दिनैनि बे आदा सुबेसर वारि बिथांनि थैनाय समाव नुजाफैनो हादों आरो बेजों लोगोसे दिनै सिलापथार दख्रा बर' थुनलाइ आफाद आरो सिलापथार दख्रा बर' फरायसा आफाद आरो सिलापथार दख्रा खौसेथि बर' सुबुं आफादनि गासिबो मावथि फारिया बिथांमोनहा बिबानगिरि बिथांमोनहा बेवहाय नुजाफैदों। बिथां सुबेसर वारि थैनाय बे सानखालि थैनाया मैया 29/8/2023 मायथाइनि हरनि 3:04 बुब्लियावहाय डिब्रुगड़ सरकारि मेडिकेलावहायनो जोबथा हां बोनाय जादों बिथाङा। बेनिफ्राय फुंनिफ्राय 4 बाजियावहाय बे गावनि न'सिम लाबोनाय जादों। दा आङो बिथांनि सुंद' जिउ जारिमिनखौ आं खोन्थानो नागिरो। मोनसे समनि बाथ्रा जे सिलापथार ओनसोलावहाय जोंनि बर'फ्रा आलाय सिलाय रायजो जानाय समावहाय बाबेनलांनाय 1960 मायथाइनिफ्रायनो हमना लाजायो। 1960 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना बर' हारिनि खौसेथिनि बाथ्रा गोसोखांनानै बर' हारिनि बे बेले बेजे रायजो जानाय जोंनि हालामनि बर' हारिफोरखौ जथायनो रोंदोंमोन आरो जथायबोदोंमोन। आरो बै समनिफ्राय बिथांमोना बर' समाजनि खामानिफोरखौ बे रोखोमैनो गावनि मावथिफोरखौ ज' लोगो लानानै खामानि मावबोगासिनो दंमोन। बिनि उनावहाय थांनाय 1991 मायथाइयाव जोंना लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादमोन। दा 1991 मायथाइनिफ्राय बिनि सिगांनिया लखिमपुर जिल्लामोन। ओमफ्राय बिनि उनावहाय 1991 मायथाइनिफ्राय दिनै धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो मोनसे दाबि खालामनानै लादों। बिनिनो आगु आफादगिरिया जोंहा अस्नि सरगयारि सारमोन। बिथांमोना 91, 92, 93 बोसोरथाम मावखांनायनि उनावहाय नैथि खेबनि थाखाय जोंहा सुबेसर वारि बिथाङा 1995 मायथाइनिफ्राय मोननै टार्म्स बिथाङा धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हाबाखौ मावबोदों। दा 2000 मायथाइसिमहालागै बे गासै 6 बोसोर 7 बोसोर बिथाङा धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खामानिखौ मावबोदों आरो। बिथांनि रुंसारि जानायाव सिलापथार हालाम हिसाबै मा फोरमायगोन नोंथाङा? आङो दुखु फोरमायनो बेखौनो लुबैयो, आगोमा सासे जोंनि बर' हारिनि थान्दै मावथि, बर' हारिखौ बोखांग्रा, बे हालामाव जों आलाय सिलाय रायजो जानानै थानाय बर'फोरखौ जे जथायनो रोंदोंमोन, बेबायदि सासे आगोमा बर' फिसा गोमानायाव जोंनि बे न'खरनिल' नङा, बर' हारियानो गोबांथार खहा जादों होननानै आङो फोरमायनो लुबैयो। आरो बे आंजों लोगोसे आरोबाव फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद आरो थुनलाइ आफादनि गासैबो सोद्रोमाफ्रा फैनानै बे दाहाखौ फोरमायफैदों। बेनिखायनो आं बेखौनो बुंनो लुबैयो जे सुबेसर वारि बिथां गोमानायनि उनाव जोंनि बे हालामाव गोबांथार बुंस'नो हायै, सानस'नो हायै खहा जोंहा जादों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं।
बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।